खुलुमबाय लोगोफोर गिबि गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय नोंथांमोना नुगासिनो दङ आंनि उनफारसे स' गामियावहाय मागोनि रेडि जागासिनो दङ भेलाघर न' बनायगासिनो दङ नोंथांमोननि जायगाथिं मा न' बुङो नोंथांमोना कमेन्ट खालामना खोन्थाहर बेयो जोंनिथिं भेलाघर होननानै बुङो बेखौ नायनानै ला मावगासिनो दङ बेबो मोनसे भेलाघर गामि खाथिनिनो बियो बिथांमोननियाबो जाबायानो प्राय आरो बिथांमोनाबो खामानि मावगासिनो दङ ओमफ्राय जोंनियाबो मावगासिनो दङ हनै आं नोंथांमोननो दिन्थिगासिनो दङ नोंथांमोना मोजाङै नायनानै ला बेनो जोंनि गामि जोंनि गामियावहाय भेलाघर लुगासिनो दङ बिथांमोना आं बिथांमोनखौ दिनैहाय नोंथांमोननि सिगाङाव एसे दिन्थिनो थाखाय बे ब्लगखौ खालामफैदों स' नोंथांमोना मिथिनानै लानो हागोन स' आंनि खाथियाव दङ आयं गामिनि आयंब्राय स' आं बिथांनिफ्राय फंनैसो मिथिनानै लानि नोंथांमोनाबो मिथिनो मोनगोन स' आयंखौ आं सिगांग्रो बरायग्रोना लानाय जाबाय खुलुमबाय नोंथांमोन नोंथांनि सिनायथिखौ होनो थाखाय आं खावलायग्रोनाय जाबाय गिबियावनो आंनि मुङा सुम्बर बर' दा बैसां 50 इयार्स जाबाय दा बेवहाय दा बे भेलाघर होनना बुङोब्ला दा आं बेवहाय लोब्बा दङ आदसा दा बेबायदि आरो दा बे भेलाघरावहाय नोंथांमोनाहाय भेलाघर जाबाय थानाया बा बेसेबां बोसोर जाखो नोंथाङा बेखौ खोन्थानो हागोन नामा बेसेबां बोसोर जाखो दा बेवहाय आं बुंनाया एसे गोब्राब जागोन दा उन्दै समाव जोंहा दा समाव माने 10 इयार्स बा 10 बोसोर जादोंमोन बे समनिफ्राय एसे एनै माने बैफोर आगोलनि बे जल' बा सेंग्राफोरजों जों एसे जाफ्लांबोदोंमोन थांफानानै दा जायै दा जों दिनैसिम माने जानायखौ जों नुदों नागारनो हायाखै आं बे जाथि मोनसे धोरोमारि हिसाबै आं दा बेखौ दा नागारनो हायाखै दा बिदिनो आं सोलिगासिनो दङ दा बिनो आरो आदसा दा माने सिगां जल' अबस्थायावबो जाबाय आरो दा हाबा जाखांनानैबो माने बे माने भेलाघर जानाय जा मोनसे हुदा बेखौ एंगारनो हायाखै आरोना नोंथांमोना हायाखै आं हाबाङा माने गोसोआ माने हानाय नङा आं बेखौ माने जों गावबा गाव माने गोदोनि जा बर'फोरनि माने मोनसे नेम खान्थि बेखौ आं जों लाखिनो नाजायो बेखौनो आं माने गावना गाव माने गोसोजों सानो आरो आदसा बेयावहाय नोंथांमोना दा भेलाघर लुगासिनो दङ बेवहाय नोंथांमोना साबेसे दङ लोगो माने जोंहा बेवहाय दा बुंनो थाङोब्ला बे न'खरसो होनना बुंनांगोन दा जोङो न'खर दा
14 घरसो होनना बुंदो 14 घर माने फेमिलि दङ फेमिलि आरो गासिबो फेमिलि आरो न'खरनि गथ' गथाय गावसि गाव माने दङ आरो गासिबो आच्छा मिथिनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों गासिबो न'खर फेमिलिया बेवहाय भेलाघर जागोन होननानै मिथिना मोननानै स' बेवहाय नोंथांमोना जाय खालि मागो बा भेलाघर जागोन बै सानावहाय मा जागोन होननानै थिरां खालामदों दा बेवहाय जों माने गोदोनि जानाय नेमखान्थि दङ बर'फोरखौथ' मिथिखानाय दा बेयाव जोंहा अमाया दंखायो आरो बर'नि आंगो जाग्रा मुवा आरो बेवहाय जाफोर जाया बेखौ जानाय जागोन आच्छा नाबो दङ आरो अमाबो दङ आरो जोंहा आच्छा फोरमायनायनि थाखाय जोबोद माने गोजोननाय मोनबाय मिथिनायनि थाखाय जोङो रायजो राजा बिथांमोनाबो मिथिबाय स' नोंथांमोनाहै आरो बे भेलाघर जाबाय थानायखौ बेसेबां बोसोरसिम जालांबाय थागोन होननानै सानदोंना भेलाघर जानायखौ नंगौ जोंहा माने जाबायदि माने जातिया बा गाव बा गामिनि बा जा मोनसे नेम निथि बेखौ जों लाखिनो सानगोन आरो जों नाजागासिनो थागोन आरो जों माने नाजागासिनो दङ आं बेखौ माने उन जोलैफोरखौबो जाहाथे बिदि बे नेमखान्थिफोरखौ लाखिगोन आं बेखौ माने आंनिफ्राय गोसो गोरबोहै माने खावलायहरनाय थादों माने आसा खालामनानै थानाय जाबाय आरो आच्छा नोंथांमोनाहै भेलाघर दा बे भेलाघरखौहाय माब्ला जागोन जेनेबा मा खालि बेवहाय बे फोथारावहाय ओंखामखौ जाफैगोन बेवहाय नोंथाङा मोजां सोंथिखौ सोंबाय बेवहाय जों एसे बुंनो थाङोबा जारिमिनारि जायो बेवहाय जोंहा मानो होनब्ला जों बै समाव जोंहा एसे बे गुबुन हारि होनना बुंजागोन हारसाफोर जायोमोन आरो जों दा बेवहाय 29 तारिख जायोमोन 30 तारिखआव लगायनो हायो बेबायदिमोन आरो दा जोंहा नुयै बेसे मागोआवनो सहैया बायदिबा मागो दानावनो सहैयामोन आरो 29 जानानै 30 लगायनाय आरो बिदिनो 6 तारिख जायोमोन आरो आच्छा दा बेवहाय जोंहा एसे बुंनो गोनां दङ दा बेवहाय बै जोंहा माने जोंहा बर'नि माने एसे माबा जादोंमोन होंगो दोंगो बेनिफ्राय एसे जोंनि बे एरियायावहाय एसे सोलायनाय जाबाय आरो गुबुन हारिजों थांफाया जोंहाय माने गावबा गाव हारिनि हिसाबै जों माने बेफोरखौ जों गाव नेमखान्थि सोलिलांगोन ओरै होननानै जों माने बेखौ थांखिखौ लानाय जाबाय आरो गावबा गाव जोंहा बे थांखियै नोंथांमोना मा खालाराव जायो दा बेखाय जों जोबथार सानखालि जों जानाय जागोन आरो बे 6 तारिखआव जोंहा एसे न' लगायनाय होनना बुङो बेखौ माने जों सावनाय जायो आरो 1 तारिख होनना बुङो बे न' लुबाय थानायखौ 1 तारिखआव खावो 1 तारिख खावगोन आरो जों आच्छा दा लोगो बा रायजो राजा नोंथांमोना मा खालारावहाय जायो आरो मा खालारावहाय सावो नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहरदो जोंनिथिं गालैहाय माने मागोनि सानसे आगोलाव जायो बिनि उनाव मागोनि 1 तारिखआव खावनानै होनाय जायो न'खौ दा फोरमायनायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय आयं नोंथांनिसिम स' दिनैनि थाखाय बेखिनियानो जासिगोन गोजोननाय थाबाय नमस्कार दे स' नोंथांमोना मिथिनानै मोनबाय बेनो भेलाघर न'आ बिथांमोनाहै मागोनि 1 तारिखआव बे न'खौ सावगोन आरो 1 तारिखनि सानसे सिगाङावहाय बेवहाय भेलाघर जागोन स' दिनैनि ब्लग भिडिअआ बेखिनियानोमोन नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों कमेन्ट खालामनानै खोन्थाहर दिनैनि ब्लग भिडिअ बेखिनियानो जै बर' हारिनि जै बाय बाय